Thank you for watching guys. So नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै प्लिज लाइक साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ बानायनायाव जोबोद खस्थ' मोनबाय स' गाइस मोदोमफ्रानो नै जिला जोबसै स' नोंथांमोना अननानै बिदिनो गोदान भिडिअ नायनो लुबैदोंबा प्लिज अननानै भिडिअखौ लाइक साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिनो सापर्ट खालामनानै स' बाय बाय गाइस